अरन एनजिअनि गाहाय नेहाथारि रनजित मुसाहारिया थांनाय सानखालि जिब जुनारनो जाग्रा आदार होनानै अनसायनायखौ नुनो मोन्दोंमोन। थांनाय सानखालि अरन एनजिअनि गाहाय नेहाथारि रनजित मुसाहारिनि जिब जुनारखौ जाग्रा आदार होनानै अनसायनायखौ खौरां मोननानै चिरां जिल्ला काजोलगाव डिभिजननि डिएफअ कुनजन बसुमतारिया थांनाय मेनि सानाव नायदिंहैनायखौ जों नुनो मोननाय जादों। बे समाव हाग्रानि जिब जुनारफोरा दंफां लाइफां आरो हाग्राफोरा जोबस्रांनाय आरो दै लोमनायनि जाहोनाव थानो गैया जानायाव गोबां गोदाव सोराव अरननिफ्राय ओंखारबोनायखौ नुनो मोनदों, जायनि जाहोनाव जाग्रा आदार नागिरबायना गामि गामि हाबना सुबुंफोरखौ गोबां जेंनायाव खोख्लैदों। थिग बेबायदिनो चिरां जिल्ला काजोलगाव डिभिजननि रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय सा ओनसोल देवस्रि भारत भुटान थांलाय फैलाय हान्थामेला राजा लामा साखाथियाव थानाय चिरां रिफु रिजार्भआव जिब जुनारखौ नुनानै अरन एनजिअनि गाहाय नेहाथारि रनजित मुसाहारिया थांनाय सानखालि जिब जुनारफोरनो जाग्रा आदार होनानै अनसायनायखौ खौरां मोननानै फिन आरोबाव थांनाय मेनि सानाव चिरां काजोलगाव डिभिजननि डिएफअ कुनजन बसुमतारिजों लोगोसे अरन एनजिअनि चेयारमेन जस इस्लारि, देवस्रि फरेस्ट बिट अफिसार जित मुसाहारि आरो अरन एनजिअनि गाहाय नेहाथारि रनजित मुसाहारि मोना जाग्रा आदारफोर होफैनायखौ नुनो मोनो। मैया अरन एनजिअनि मोनसे बाइकखौ नुनानै आङो लगे लगे दिनै फैनाय जादों। नंगौ नङा बेखौ स्पट भेरिफिकेसन खालामना फैनाय जादों। नंगौ बे लामा सेर सेर एटलिस्ट 5 मिटार जोंना माने हाग्रा बिफांफोर दङ, बेहाय माने माखासे प्राइमेट्स माबाफ्रा फैनानै बाहाय थाफैयो। दा बे प्राइमेट्सफ्रा माने जोङो कनजार्भ खालामनांगौ दङ, बेखौ सेफगार्ड बा संरैखा खालामनांगौ दङ। दा प्राइमेट्सनि गेजेराव जेरै माने मोख्रा जाथि, गल्डेन लेंगुर, आसाम मेकाक, एसामिस मेकाक, बेफोरखौ रेसास मेकाक, बेफोरखौ माने संरैखाथि खालामनांगौ दङ। दा जोङो बेखौ वाइल्ड लाइफ मोनसे डिक्लेयार खालामनानै संरैखाथि होआब्ला इयुनाव माने संरैखाथि खालामनाया माने जोबोद गिदिर चेलेन्ज जागोन होननानै जों सानो। ओंखायनो जोङो बे प्रसेसखौ खालामगासिनो दङ। जोंनि गोजौ बिफानारिनि अफिसार बिथांमोनहा बेखौ वाइल्ड लाइफ डिक्लेयार खालामनायनि थाखाय नांगासिनो दङ। बे लामाजों थांलाय फैलाय खालामग्रा गासै सुबुंफ्रा बेयाव मोख्राफोरनो आदार होनायखौ जों नुनो मोनो, नाथाय बिथांमोननि फिसाखौ लांनो थाखाय बिसोर होननानै जों ना, बेथ' मोनसे अफेन्स जायो। मोख्रानि फिसा हक जेखि जुन्थुआनो जाथों मानो बिनि माबाफोरखौ लांनानै न'आव फिसिनाय बेयो मोनसे अफेन्स आरोखि। दा बेखौ फिसिनोब्ला न'आव माबा बेबादि फिसिनायनि जत्न खालामनायनि माबाब्ला नोङो मोनसे पारमिसन नांगौ जायो। बेखौ चिफ वाइल्ड लाइफ वार्डेननिफ्राय पारमिसन गैयाब्ला मासेबो माने जुनादखौ गावनि जायगायाव केप्टिभिटि खालामनो हाया। आदार होनायनि बेलायाव गासैबो सुबुङानो आदार होनो हागोन ना? आदार होनायनि बेलायाव होनो हागोन, खिन्थु बे मोनसे हान्था मेला मोनसे मेजर मोनसे रड, बे रडआव माने जानाखि ट्राफिक, बे ट्राफिकखौ स्ल' खालामनानै सालायनाया मोजां। मालाब्ला माने भेहिकेलफोरजों एक्सिडेन्ट जानायनि चान्स थायो। दा बे खेथ्रआव माने भेहिकेलफोरखौ स्ल' खालामनानै सालायनाया मोजां होननानै जोङो बुंनो सानो। आरो बिथांमोनखौ जोङो सम मोनोब्ला खाबु मोनोब्ला बिथांमोनखौ बे साजेसनखौ होनाय जागोन। लोगोसे जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो मोनसे नटिस जारिबो खालामनाय जागोन। मैयाहाय जोंनिनो मानिजाथाव सेक्रेटारि एनजिअनिनो अरननि बिथाङा जिब जुनार बे स्पेसियेलि मोख्रा जाथि होननानै बुङो बर'नि, बेखौ आदर्श खालामदोंमोन जानाय लोंनाय होनानै। थिग बेबादिनो आं खावलायदों जोंनि गेजेरावहाय जिब जुनारखौ आदर्श खालामोब्ला मोजां।
आरो गोबां जिब जुनारा दा दंफां लाइफां दाननानै बिसोरहा थानो जायगा गैया जाबाय जानो जायगा गैया जाबाय दाबो नै बुंहरगासिनो दङ आंनि एलेकायावनो उगुरि एलेकायाव मैदेरा उपद्रब खालामगासिनो दङ होननानै जोङो दासो जोङो मिथिनो मोनदों दा बेखौनो DFO सारखौ जोङो दिन्थिहैनो सानदों दा बेवहाय दाखालिबो मैदेर फिसाया दैयाव गोजावनानै DFO सारा दा मोनसे जायगायाव फाथायहरबाय दोनहरबाय दा बिमाया एकदम उपद्रब खालामगासिनो दङ ना दा बेनिखायनो जोङो खावलायदों जोंनि पाब्लिकफोरखौ जेन दंफां लाइफांफोरखौ दानाब्ला मोजांसै नामा मानो होनब्ला जिब जुनारफ्रा दंफां लाइफांखौ जानानै हाग्रा बंग्राखौ जानानै बिसोरो थानो जायगा गैयियाव दा जोंनि बस्तियाव जोंनि गामियाव हाबनानै बहुद उपद्रब खालामगासिनो दङ मानो होनोब्ला बिसोरो जानाय नांगौ जायो दा नैबे गेलेमफुं लामा भुटान गेलेमफुं लामा बे कानेक्टेड टु नेशनेल हाइवे बे इंटरनेशनल लामा बङाइगाव क'क्राझार कानेक्टेड बे दा बेवहाय गोबां जिब जुनार नुयोमोन जोङो आवगायाव हाग्रानि अमा बेथ' गैखालानो मै नुनो मोनला जों बेवहाय गल्डेन लांगुराबो बिराद खमसै दा मोख्रा जाथि होननाय दङ बियो एसे दंबावो बावैसोनो बिबो गैया जानायसै नागिरलाबो जों मोननाय नंला बेनिखायनो आं खावलायदों आंनि अरन NGOनि जानानै आङो पाब्लिकफोरखौ जोङो ओरैनो मोजांखा पाब्लिकफ्रा बादा होला मानियो दा बेवहाय रायजो राजाफ्रा एसे सेन्सआव फैनानै जेन प्रिजार्भेसन खालामोब्ला मोजां आं बेखौ खावलायो रायजो राजाफोरनाव हाग्रानिफ्राय जिब जुनार ओंखारनानै गामियाव हाबहैनाय समाव गामियारि सुबुंफोरा जिब जुनारखौ शिकार खालामनानै जानो खायदा लायो एक्चुअली बियो बिराद गाज्रि जिब जुनारा ओरैनो थाङा गामिफ्राव ओरैनो थाङा आं दहाय बुंखाबाय बिसोरो जि जायगायाव थानानै बिसोरो जायो लोङो बे जायगायावहाय बिसोरो जानाय लोंनाय गैला बेवहाय मानसि हाबनानै थाहैबाय बेनि हाग्रा बंग्राखौ बिसोरो दानबाय दंफां लाइफां दानबाय थाबाय दा बेनिखायनो बे जायगायावहाय जि जायोमोन बे जायगायाव जानो गैयैखाय गामियाव थांनानै माइ जाहैयो थालिर जाहैयो मानसिफोरनि न'खौ सिफायलाबायहैयो दा बिदिनो ना बेनिखायनो आंनि खावलायनाय बेनो आंनि मेसेजआ देन अरननि जानानैहाय NGO जानानै आङो बेखौनो खावलायहरदों जोंनि पाब्लिकफोरखौ बिसेस गामियारिफोरखौ एबा मानसिफोरखौ जेन दंफां लाइफां दाननायनिफ्राय गोजान जानानै थायो बेखौनो आं खावलायो हाग्रा रैखाथि होनाय जिब जुनारखौ रैखाथि होनायाव हाग्रा रैखाथि बिफाना बेसेबांसो साक्सेस जादों साक्सेस जानाय जायैया बे गावबा गावनिसो खोथायाव जायो माने पाब्लिकआ जुदि नोङो क'पारेट गैयाब्ला सरखारालाय माथो खालामनो पाब्लिकआ जुदि नोङो सरकाराथ' नों मालाबाबो नेगेटिभ होननानै मावा जिखुनु जा सरकारानो फैया मानो खिन्थु पाब्लिकफोरनि सायाव जायो बियो पाब्लिकफ्रा क'पारेसन जायोबा नोङो सरकारा थोनगोनल'सो ना सरकारा खालि बेखौल' बिथोनल'सो होगोन खिन्थु मावनाय मावैया गासैबो बियो बे पाब्लिकनि जराव जायो पाब्लिकआ क'पारेसन होयोब्लानो बे गासैबो थिग जाना फैयो मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन